I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me. And what was left over. Hello everyone, welcome to my channel. Asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं सिन'नि आंबो मोजाङै दं. जोंहा गाइस दिनै बेरायहैनो नागिरलायबाय लालबागाव. थाइगिरलायनो नागिरदों थाइगिर. सोर सोर जानो कमेन्ट खालामहरबानो जाबाय. कमेन्टआव बुंहर आं हैगोन. बेबो मेट्र'जोंसो थांनो नागिरलायहरदों जों मेट्र'जों. नायनोसै मा जायो थांनानै. बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. Hey guys, dayo metro station सफैबाय फाइनाली. नायदो नै बिथिंजाय. मेट्र' जायो. मेट्र' नङा बियो. मेट्र' नङा बे गाइस, सरि बेयो माबासो ट्रेन लामासो होनो बेखौ ट्रेन लामा. दायो ट्रेन लामाखौ क्रस खालामनानैसो थांगोन आरो गोजौजों. हे प्रभु. नै बिसोरनो लाबोग्राफ्रा. हा? नै बे माबा गाहायनि मेट्र'. नैबे गाहायनि मेट्र'. नै थारमाने ओरै फैबाय जोङो नै बिथिं फैनानै ओरै फैनानै बिथिं थांसिगोन दायो. नै मेट्र' स्टेसना कइन लाबाय नै गाइस. ताजमहल ना मा होनो बेखौलाय? नै कइन लाबाय दायो. लालबाग थांसिगोन. स्किन खालामबाय नै. गाहायाव फैबाय गाइस नै गाहायाव. वाव दायो नै गाखोबाय सिङाव फैबाय सिङाव. हाब जिराय मोनलायबावाखै नोंसोरसो. वा जिराय मोनलायबावाखै नोंसो. सोंदोंमोन आरो नोंसोरो सोंनायमोन फिथाइखौलाय सिङाव बायलायो. दसे हमनोबा ओरैजाय हमना बरिया सिङाव गाइस नै एसि गोजा एकदम कल्ड नै. वाटारप्रुफ गोजा बेहाय दै सिंजों खारनो हागौ दा थिग गैया. नै खारबाय मेट्र'आ. बेखौ नायलांबाय नै खारगासिनो दायो. The train is bound for England. Next station is Swami Vivekananda Road. माबायदि ट्रेन बायदि एवग्रा माब्रा थगायबायदां नोङो. मोजां ने गाखोनो मोजां दा गाखोनो. नै ट्रेन नायगासिनो बेनिखायनो फार्स्ट टाइम बेंगालराव फैनाय आरो बियो सप्ता मोनसे जानो मानसिया. बरिया गाइस नै गोजौजों सिखारगासिनो गोजौजों. दायो गिदिंगासिनो बिथिंजाय. बिराद स्पिड गाइस. बुलेट ट्रेना पाताम न'आवसो बेजों गोजौजों खारदोंना बियो. Train will arrive in Mahatma Gandhi Road and those who are sitting on the left, please mind the gap while being open.
12 बोसोरनि बादै लोगो माथो Baliknya dia. Baliknya dia. Sacang belakangnya mana? Belakangnya. Salah amat ya. Durwol lihat. Ini seperti film yang ada mas lah. Ini tuh. Mana ini yang dong? Saya coba dong. Hijau kan kalau lagi dah. Ek jenis ana, hijau biasa aja, para karar ya, hijau warni. Daniel tunjuk. SANSU dia. She galvanized me, steady like steel. Guys, ini majestic apa? Majestic play apa ada ini? Sudah silat. Bodo. Loving for another day. She satisfied me, gave me what I want, just what we need, never too far away. Loving for another day, but she asked for something more. She asked for, yeah, she asked for something beautiful. She asked for, yeah, she asked for. Guys, ini jangan lalbagh fैलायबाय थाइखेर लांनो नायबेना जायगा नै टिकेट दानबाय दायो हाबजेनबाय नै हाबनानै थांसिगोन डाइरेक्ट ग्लास हाउस खाथियाव बे थाइखेर दंफाङा सोरबाफोर नुवाखैबा बे ग्लास हाउस खाथियावनो आरो थाइखेर दंफाङा नै वाटारफल्स नै बे lalbaghनि फुख्रिया वाव बरियानो दं माथो बे जायगाखौ ने बिथिंजाय एकदम नै जरा जरा थाजोबो थारमाने लाइन मारिग्रासो बिथिं जायगाया नैबाव जिबौ दङनो आखाइ दांना होनदों बेहाय एकदम बिथिंजाय जरा जरासो थाजोबो गुसु बे फुख्रि जिङाव बेरायनोबा नै lalbaghनि फुख्रि जिङाव गिसि बायदिखा आरो ओरैजाय गोदोना सेथिलायगासिनो ओमफ्राय साइडआव जरा जरा थायो बिथिंजाय माबा बेरायगासिनो नायसो खारनाय बादि नामा सोरबा खारनाय बादि खारनाय बादि जोंहालै नोंहा सामफ्रामबो नै बेयो एक्सारसाइस खालामबाय ना सामफ्रामबो खालामनाया बेजों टाइटानिकआ गोदोना दङ टाइटानिक बेयो टाइटानिक अबे हाग्रानि दाउआनो जागोन हाग्रानि जासिगोन न'नि गैया मासेबो वाव बेरायगासिनो नै जाला मानसिफ्रा मेंग्लिजोब्बाय नै जाला एकदम थाबजोब्बाय इनार्जि खम जाला मानसिफ्रा जरा जरा है इसने लाइन मार ला I'll be cruising in my lane fast, call it high speed. I've been working hard, yeah, I've been working nightly. If you think you'll win, ha, nah, likely. I be taking shots, yeah, cold-blooded, icy. Watching numbers grow is what I call sightseeing. In the front row, run it up when they hype me. The following grows, they know how to ignite me. Call me CEO, I've been running right, see. And I ain't playing games, I create my own lane, making pleasure out of pain, turning losses into gains, I'm the boss, I'm making change. I've been rocking this exchange, popping off and risking things, gonna make a name. I just wanna be famous. पूरा हानि आ गया रे हानि DK watermelons
मिक्सर एक देना मा जानो नागिरदों जेनेबा ओं ये मैंगो का एक आं जुस लोंगोन दे टमेट' जानो गोसोबा टमेट' जानो हागोन नै मिक्सर को सोर जागोन टमेट' जागोन मिक्सर मिक्सर होनबा नोंबो दा मोनसे मा जागोन मिक्सर जागोन नै ओमफ्राय जागोन नै आदसा गोरलैसो बे ने नै मैंगो लेट मेक इट नाउ कोच ना वो मिक्स का ये मिक्स वाला कितने पेस्ट ये वाला पूरा मिक्स देता है इसमें सेपरेट नहीं देता ये आं जुस लोंसै जुस बोल है ना भैया ये रेड बुल है रेड बुल नहीं बुआ नोंसोर मिक्सर का वाव नै कटन मिक्स जोहा नै जाब जागोन नै बै थिं जादों बेरायनानै मेंबायना ओंखायनो एसे लोंस्रोलायबाय दासो गोरोबलायदों थाइगिर बिसोरो जादों फाइनाली नै जों दायो ग्लास हाउसाव मोनफैबाय ग्लास हाउसा बेनो नै दिस इज ग्लास हाउस गाइस आरो बैथिंजाय दै दङ दै स्प्रिंबो दंलाबायो बैथिंजाय नै ग्लास हाउसा बेनो बिराद मोजां नै बिथिंजाय दैया कितना सर 100 है बाद में आता हूँ 1 मिनट नै बिराद बढिया गाइस दैया बिथिंजाय नै ग्लास हाउसा खिथुनाव ओमफ्राय नै थिगैनो दैया नै वाव फट' मोनसे लाबाय लालबागाव फैनायनि मुङैनो नै ओरैया नै फट'आ बेनो ओमफ्राय दैया नै बेनो वाव सावगारियाव नायदो बढ़िया ओ पहले का डिलीट करो अंकल हे प्रभु हे हरि राम ये क्या हुआ हे प्रभु हरि राम ये निकाल सकता है वेट अच्छा से निकलने दो हाँ हे प्रभु ये हरि राम ये क्या हुआ बरिया गाइस बेयावनो फटक लाबाय जों मोननै दायो नै 100 रुपीस ओनलि नुदों ओइ गेजेराव दं ना आं थुफि होनबासो मोजां फिथाइया नै अयथासार दंखायो गिदिर गिदिर जाबाय गाइस फिथाइया नै वाव जों दायो सिरि सिरि दंफां सिङाव जमगासिनो जिरायनानै नै ओइथिं माखासे दं ओमफ्राय दंफांथ' बेनो नै बिराद गिदिरखा दसे थाना गाखोसिगोन जों बिबारा नै बरिया गाइस ओरैबायदि समायना बे जायगायाव बरिया थाइगिर लांफैदोंमोन जोङो थाइगिर मोनबाय दायो थाइगिरखौलाय बेग मोननै लाखाबाय थाइगिरा दायो ओंखारलांफिनसिगोन जोङो हो बिराद मोजां नुनो माथो फटक ला बेयाव वाव दाउजें माजों एल'नाय बरिया खा जायगाया हले हाब फाइनाली गाइस जोङो लालबागनिफ्राय ओंखारसिगोन नै दायो लाना फैबाय लाना फैनानै नै दायो गेटआव ओंखारलांसिगोन गेटनिफ्राय
दायो थांसिगोन जोङो अट'सो दायो अट'जों थांनो नागिरबाय माबायाव बुक खालामबाथ' फैगोन दां फैनायालाय बिदिनो अट'जों थांसै जोङो दायो मानो होनबा मेट्र' डिस्टार्ब जासिगोन दायो थाइखेर लाबायना जोङो बिराद बुरजा नै गेटआ बिथिंमोन नै दायो जों नैयाव ओंखारबाय ओंखारलांसिगोन जोङो दायो नै ओमफ्राय बैयाव अट' बुक खालामहैनोसै ओरै फै जोङो बेखौनो दायो लुबैना दै रावबो आङो गाबोन 6टायाव होगोन दायो खैथा जागोनथाय मिथिया बेलासिबाय आरोना जायखिजाया मोनासिगोन जों फै मोनाबोबाय लुबैना नायनानै बोरै मोनखावनानै लुबैना दै गाइस लुबैना नै एकदम 10,000 जागोन सानबाथ' 1 2 3 नोगोर बुरजा नै लुबैना दै खिन्थु गाइस भिडिअखौ बेयावनो फोजोबसिगोन थारमाने नै सालोंसिगोन सालोंनानै